खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मर्निं नै रानदब जादों मैया अखा हायासै नालाय एसेल'सो होयो आङो बारा गैया बिबारफ्रा नै दाख्लै आब' कबिताया सोंहरदोंमोन बिबारखौ देखाय होननानै नै आब' बियो बारासै ओमफ्राय मा होनो बारनायाथ' फैबाय थायो इयो माबाबोबाय थायो थफिबोबाय थायो ओमफ्राय मोस्रोम जानानै नै इदि लान्थ' नै इदि गोरलै फैसिगोन इखौनो जासिगोनलाय आरो मोस्रोमा नै इदि जाजोबो गोरलैयावनो थ' बिनि थाखाय मुलि नांगौ आरोना आं मालाबा सिम्फु सारनानै होगोन र' ओमफ्राय इयो बारसाबदों ओरैनो एसे बगनभेलिया ओमफ्राय इयो बारफेराखैनो आरोना इखौ दांनानै इजों ओमफ्राय इखौ एदावनानै बांद्राय अननानैनो इदि जाजाबाय आरो आङो बे टेक'माखौ माने जोंनिजों बांद्राय नुयैखाय आङो माने जोलै लांनो होननानै लाबोदोंमोन आरोना 150 थाखानि ओमफ्राय बियो बगनभेलिया जायफ्रि जात ना मा होनो बांद्राय गोजौ जाया आरो बियो बिसोरबो बेखायनो लाबोदोंमोन ओमफ्राय नै बिबारानो गैया आं होगोन नोंहा गिलास लायथां माखौ सोलोंसोला दाउखिसोला गावहाबो होथानोनो आरो ओमफ्राय नै बियो ओरैनो मोनलाबायनाय दाख्लै गाहायनिया होलांदोंमोन आरो बेखौ बे जेबो गैया नै बे मालाबा बोराया लाबोदोंमोन ना आं रागा जोंलायबा बे आरो ओमफ्राय बिफानि मुजाजों गेलेदों गाना बे मुजाखौ सोलोंसोला दाउखिसोला बैयाव हैथां बैथिं बिबारानो गैया आंनाव आं ओरैनो थास्लायस्लाय माने आं गायनो मोजां मोनो नालाय बेखायनो फांसे फांनैबाबो बुथुमनानै गायो आरो आं मा मोनो बेखौनो गायो ओमफ्राय बे बगनभेलियाजों टेक'मायाल' बायनाय आरो बेफोरो ओरैनो गाहायफ्राव थालाबायनाय बिनो बिगोमा बायनानै गायनाय आरोना आङो माने आं गायाबानो थानो हाया गायनो लुबैग्रा नालाय बेखायनो फांसे फांनैबाबो गायथारो आरो ओमफ्राय जों दा नै न'आव थांसिगोन मासिगोन लोगोफोर बेफोरो रानज्रिं फोनज्रिं जानानै थाजोबगोन उसुबिदा जाथारो अननो ओंखारथारो माने नों अननानैसो गायखायो नालाय दा बिसोरो राननांगौबा मानांगौबा बोरैबा मोनो आरोना थांबा फैबा आख' फिख' बिराद दिगदार जाथारो बेखायनो गोसोखौ हमथानानै थानानै बे थुलुंसियानो जा पुदिनायानो जा बेफोरखौ गायसाबनानै गोजोननानै थानांगौ जायो आरोना माथोबाव बेखौनो खोन्थासाबबाय आङो गोदाव सोराव ब्लग नङा होमबा जा फांसे दङ माने आं बिराद मोजां मोनो आरो बिबारखौ ओमफ्राय नै दाख्लैनिया लाबोबावबाय आरोना बोराया मेनला दं जाहैबाय लाबोबाय थाबाय गायहोबाय थानोसै आरोना ओइफोराव ओरै लारि गायहैबाय आरोना लोगोफोर ओरैजाय बेखौबो गायहैबावगोन मालाबा जायगायालाय मेनला दं गायजायो जेथिंबो नै दाख्लैनि काश्मिरि बानलुआ दिनैसो सान्दुं दुंनायखाय आङो देनोसै आरो फोरानदोंमोन ओमफ्राय फोराननानैबाबो बे एसे एनै सिथाबनाय मैलाफोरा खाराखैमोन बेखायनो जिजों थाइसे हुगारजोबथारनानै देनानै लाबाय आरोना आङो ओमफ्राय एसे होबाय थानोसै ओंख्रिनि कालारखौ मोजां नुयो आरोना लोगोफोर बिदि काश्मिरिखौ होबा नै लोगोफोर माबायाव थोक्कोनाव सिथाबनाया जि मिस जाबाय खेबसे सालिदोंमोन आं बेखौ ओमफ्राय नै हाल्लाब गेब्लेया सासेया रायजानानै गाबफैबाय बानलु दांफैनायखौ नुवाखै बायसिना जारलाथार लोगोफोर बानलु होननानै मिथिखानानै मानो दांनांगौ लुबैबाय नांगौ दे जारौ जानोसै आरो नै मिनिबायबो दुस्थ'सो ओमफ्राय नै जोंनि थारुना माबायदि नायलाय थास' फेन्थासो आरोखि ना ओमफ्राय मा थारुन नांगौ मिथिया थारुन होननानै जायो आरो जों ओमफ्राय थास' फेन्था बायदि मेनलाला जाया आरो बे थारुन बायदिनो जायो बेखौनो जानांगौ जोङो नै
ओमफ्राय नाजों संनोसै आरो ना नै बरफाव दोनबाय नालाय इदि बरफ जानानै थाजोब्बाय बेजों संनोसै आरो मोनबाय नै लोगोफोर ओंख्रियाबो दिनै इन्डाक्सनावसो संदों आं नै नाया सनै दंबावो ओंखाम गाइखेर लेथ्रा जाथारो ना एवबाथाय बिसोरा गोसोमखायसो सिनायाखै बिथांनि महरखौ आरोना मोनायावबो एवबाय ओमफ्राय दाबो एवबाय बेखायनो खामथाबथाब जाबाय आरो गोसोमखाय बारा सिनाया दुगैबाय संबाय जाबाय लोंबाय दायो उन्दुनायनि लाहार फाहार आरो सासेया जानानै खिबावबायसो गस्ला गानोनो दिलाला सेंग्रा देरबायथ' जानानै बाबायाबो थांखांबाय ने जों दायो मा खालामगोन उन्दुनोसै दे दुगैदो मामि दे मबाइल नायबाय थानाङा दै नै ओमफ्राय खामानिया सानफ्रामबो बेनो बे आरो जाखांलायबाय लोंखांलायबाय सोरबा थांबाय ओमफ्राय फुथुदोलाय उन्दुनो गोसोबा उन्दुदो ना होमबा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं एखमबा मिनिनोबो ओंखारो आरोना बोरै होनो ब्लगखौ इदिबो जायो जेबोआनो थाथारा ओमफ्राय बेखौनो होसाबबायो आरोना होआबा होजाथारा ओमफ्राय बिदिनो जेबो गैया संनाय जानाय थानाय मिनिनोसो ओंखारो बयनिबो जिउआव बिदिनो जाखायो बयबो मिथिखायो ना होमबा नाथाय बोरैबा मोनो आरोना एखमबा है मा जेबोआनो गैद्रायथारा इदि सानो नै लोगोफोर जिसो जोमनानै उन्दुनांगौ आरोना अखाबो हागासिनो होमबाबो स्रां जालाय अखालाय हागासिनो आरो दाबो हागासिनो ओमफ्राय गथ'आ जे ओरैबायदि गरम मोनो माने गोलोमफ्रुजोबखायो गान्दुफोरानो सिजोबखायो आरोना ओमफ्राय ओरै बेलथायलायसो उन्दुयो आं गथ'फोरा जे मानो एफा गरम मोनो मिथिया ओमफ्राय आंहा नै बुरै देहा थैफ्रानो मा जाजोबलांजोबखोथाय अखा हागासिनो लोगोफोर उन्दुनोसै आंबो एसे Chunky Choman bye bye Ma माने बिराद जाथारबाय आरोना बियो गावहासो सिगां माने जों मा रोङो बिसोरो थब रोंसिनो आरो ओमफ्राय थेंक इउ स' माच होननाया बेना थेंक इउ समान होनो आरोना ओमफ्राय गथ'फोरनि जिखुनु मा होनो उल्था सिदा सोब्दानो जा माने मा राव ओंखारो गोथाव मोनथारो ना होमबा बिमाफ्रा ने बाबा ओमफ्राय अन्थाव माने गोदै मोनथारो आरोना रावफोरा दा एसे सोलोंनाय नालाय मामियाथ' दाबायदिबा स्कुलाव थांबायमोन बिहासो स्कुलाव थांनाय गबाय आरोना थ' लोगोफोर माथो बावनो